खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 22 जुलाइ खालारखालि धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय मिसामारा पन्चायतनि नावखाथा गामिनिफ्राय 3 किल'मिटारनिबो बांसिन दैबानानि लामा बारना मोनसे बर' रायजोआव दासिम 25 दिन जाबाय दैजों लोमजाना दं। बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला गाहायै बे ओनसोलाव बोसोरफ्रोमबो 45 दिननि बांसिन दैबाना जाना थाबाय थायो। बेबायदिनो देग्लायबो थांनाय खेबनि बायदि गोबां दैबानाजों बुंफबना दं। बे ओनसोलाव सिगाङाव गोबां नखर दंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा गोबां दैबाना जानायनि थाखाय माइ आबाद मावना जाब्लाबो मोनजाया एबा गोबां जायखिजाया आबाद मावब्लाबो मोनजाया। लोगोसे दाउ हांसो फिसिब्लाबो दैयाव गोजावलाङो। बेनि थाखायनो गोबां नखरा गावनि हा बिथाखौ गारना खारनो गोनां जायो जायनि थाखाय बे ओनसोलाव दा गं 27 नखरल'सै। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला साखाथियाव गोबां गुबुन हारिनि सुबुंफोर दं जेराव बिथांमोना सरकारनिफ्राय गासिबो सुबिदाखौ मोनजोबो नाथाय बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोननाय जाया। बिथांमोना फोरमायबावदों दि दिनैसिम दैबाना जानाया 25 दिननिबो बांसिन जाबाय नाथाय जेबो सुबिदा मोननो हानाय जायाखै आरो बिथांमोना फोरमायबावदों दि दिनैसिम बिथांमोनखौ रावबो खबर लाफैनाय जायाखै। बेखौ नोजोर बोना बिथांमोना जोबोद दुखु फोरमायदों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। बर' गामि दा दैबाना बे दैबानाया बेसेबां समनिफ्राय जाबाय दं आरो दा खैदिनसो जाखो बे दैबानाया नोंसिनि बे ओनसोलाव? देग्लायथ' दैबाना जानाया जायखिया 25 दिनानो जाबाय जोंनियाव। गुबुनावथ' जेनेबा खेबनै खेबथामल' होनो खिथादों नङा होमबा जोंबो नुगासिनो खेबनै खेबथाम खिथादोंबाबो जोंना माने ओरैनो एसे रानो ओरैनो देरफिनो माने हा होनाय नुजाखायाखै। बिराद खस्थ' खालामनानै जों गुबुन बोसोराव एसे एनै बासियो नालाय जों माइ गायदोंमोन सोरबा बिगानै सोरबा फुरासे सोरबा 3 बिगा बिदि माइ गायदोंमोन बिदि गायनाया माने गायनायनिफ्रायनो नुजाखायाखै माने। खैदिनसो जाखो दा दासिम दैया थबना थानाया खमसे खम 25 दिनसो जाबाय। दा मा उसुबिदा ओंखारदों नोंसिनि दा थांनाय फैनाय जानाय लोंनाय? जोंनि उसुबिदायाथ' सोमोनांथाव उसुबिदा दा एखे सोरनिबा बैसां लोमनानै मा जाबाय दाख्लै खेबसेनियावथ' नैबेयाव आं जेनेखिनि बिथा खोनानै लानायखायसो दा रायजो राजाया साननो हागौ बै बिथाखौ जेनेबा सरकार सुबिदा होनाय होननानै सरकारनि जेबो सुबिदा होनाय नङा। जों बिथानि थेखौ दै खालामनानै बेखौ 50 रोजानि आं खोना लादों जेनथेन ओमफ्राय खोना लादों बे खोना लानायाव दाख्लैबो न'खरथाम न'खरब्रैया इयावनो ज' जाना थाफैथ'दों उफाय गैया बैसां लोमजाजोबदों नालाय। ओमफ्राय इयाव ज' जाना थाफैनायाव सोरनिबा दाउ गोजावलांदों हांसो गोजावलांदों ओमफ्राय हरनि समाव देरदों दाख्लै खेबसेनिया हरनि समाव देरनायखाय जेनेबा मानसियाल' बासायथोंसै होननानै मानसि थाफैनायाव बिराद खहा जादों आरो दाउ अमा हांसो। अमाफ्रा खहा जायाखै सैथो बुंनाया मोजां अमाखौ बासायनो हाबाय माबा गोजावलांनानै। ओमफ्राय मिरिफोरनि जोंहा मिसिनफोरनि प्लेटफर्म दं बेयावसो मोसौफोरखौ जों होखो दोनहैजोबदों दा। मोसौफोरनि गांसोफोरखौ माबायदि? जों मोसौ गांसोआथ' दा उरियानो नुजाला उरि गांसो होननाय दङ नोलो बिदिखौ दानै होदों मोसौफ्रा दा बिदि जानानै दं आरो माने गांसोआनो नुजाखायाखै। बेखायनो जों सरकारनिफ्राय खावलायो जाहाथे दै देरोब्लाबो जोंनो दाउ अमा दोननो हानाय मोसौ दोननो हानाय मानसिया सोरनिबा न'आ गाहायबा थाद'नो थाखाय बाद'नानै थानो थाखाय जों माने प्लेटफर्म नांगौ बेखौनो जों खावलायो आरो दिनैसिम जोंनाव प्लेटफर्म गैया। आरो नोंथांमोना बबे सेन्टाराव बबे पन्सायतनि आन्दाराव दं? जोङो मिसामारा पन्सायतआव दङ। दिनैसिम बेसे दिन जाखो होनदोंमोन दैबाना जानाया? दैबाना जानाया 25 दिन जाबाय जोंनाव। 25 दिन जाबाय बिनि गेजेराव सोर फैदों नोंथांमोनखौ खबर लानो? जोंखौ खबर लानोथ' इयाव रावबो फैयाखै बिनिखायनो रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनखौ। नोंथांमोनानो सेथि बाराव एखे दा जोंखौ फैनानै खबर लाफैनाय जादों। होनो हानाय हायिखौ जों जेबो लुगैया गोनां गैया रावबो जेबो बेखौ जों माबा साना खिन्थु नोंथांमोना जेनेबा खबर लाफैदों रोजा रोजा साबायखर थाबाय। गावनि हारि होननानै बेबायदिनो जों माबायदि दुखु जारलायाव दङ बेखौ नोंथांमोना नुलांबाय नालाय बेखौनो जोंनाव गोजोननाय थाबाय। आरो नोंथांमोनखौ दासिम फनफोरजोंबो जगाजग खालामलायनाय जादों नामा? माबा मोनसे दासिमबो जेबो खबरबो लाफैयाखै आरो जेबोथ' अनसुंथाइबो मोनफैयाखै? जेबो खबर लायाखै फनफोरजों अनसुंथाइ मोननाया दाख्लै जिथुनिखि रिलिफ मोनदों सैथो बुंनाया मोजां बेखौ जोङो जिथु नाव खाथाया मोनफादों बेखौ जों एसे मोनफाबाय थादों। न'खरसेयाव सिगांनियाथ' न'खरसेयाव 5 केजि ओमफ्राय दालिया आधा केजि खरि गोलैदों ओमफ्राय नै दाख्लै खेबथाम जाबाय दै सेकेन्ड बाराव दाख्लै माइरंखौ देखाम हरदों ओमफ्राय दालि 30 केजि हरदों आरो नै थामथि बाराव माइरं बेगनि हरदों दालि 15 केजि हरदों। दा नोंथांमोना बेयाव
बे बिल्लाम बर'आव खै न'खरसो बे याव दं रायजो जोंनाथ' 26 घरमोन 26 घरा जेनेबा सोरबा बिदिनो न'फोरखौ गाहाय लुनानै ओमफ्राय खाथियाव गामि बोराय थानायफोरा जेनेबा जाथि खुरमानाव थाहैयो माखासेया जों इयाव थैथां पारमानेन्ट थानाया 10 घर दं आरो 10 घर दं 10 घर दं नोंथांमोना आरो बिनि सायाव माबाफोर बुंनो लुगैबावो नामा नोंथांमोननिया गोबां जेंना आरो उसुबिदाबो दं जेनेबा जोंनि ओनसोलनि बा नोंसिनि बे पन्सायतनि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव माबाफोर बुंनो गोसो जागोन ना दिनैसिम खबर लाखियाखै बिथांमोना जों बेखौनो सानो जेनेबा सोरबाया मेम्बारानो जा प्रेसिडेन्टआनो जा बा काउन्सिलरानो जा जेनेबा जोंनो गावसिनिफ्राय गावसिनि पकेटनि गोहो बोलोजों जोंनो जेबो अनसुंथाइ होआब्लाबो जोंनि मोजां गाज्रिखौ खबर लाजानो लुगैयो आरो खबर लानानै माबोरै सोलिदों माबोरै सोलियाखै बेखौ खबर लायोब्लानो जोंनाव गोजोननाय थायो आरो सोर गोलैयो नोंसिना बे पन्सायतनि जिहेतु मेम्बारफ्रा दैदेनगिरिफ्रा प्रेसिडेन्ट थायो बिदि काउन्सिलर थायो मेम्बारफोर थायो बे मिसामारानानो गोलैयो मिसामारा पन्सायतनि प्रेसिडेन्टआनो जोंनि मेम्बार आरो मिसामारानि जिथुनिखि दा 4 नम्बर वार्डनि जिथु नावखाथा बे मेम्बार बेयावनो जों क्लास जानो नागिरो आरो बिनि गेजेराव जों सिदायैनो बुंनानै लाखानाया मोजां जोंहा 5 नम्बर वार्डनो नलबारि वार्डआ जोंहा मिसिङा होनो मा बे आंनि वार्ड गोलैयो होनना बुङो ओमफ्राय बिदिथ' जानो नाङा आरो जोङो बेखौ मोजां मोनो बेखौ गाज्रि मोनो बिदि गैया जायखिया बिथांमोना जोंखौ जों जेबो रोङि दुखिया गामि होननानै बे बिथोर गामिखौ जाय अनसायो बेजोंनो जों थांगोन होननानै इलेक्सन समाव नोंसोरखौ सोरबा खबर लाफैदोंमोन नामा जोंनियाव होफैदोंमोन सोरबा पार्टिफ्रा बिदि लाफैथ'नाय जायाखै बिसोरो रायजोफ्रा नोंसिनि रायजोआ बबेजों थाङो सोरनो होनाय जेनेबा सोर माबायदि होनाय जेनेबा रायजोआथ' जेनेबा गाव गावबागाव बिब्दिनि खोथा नालाय सोर जायखौ मोजां मोनो बेखौ होनायखौ जों सोंफोरलायनायबो जायाखै ओमफ्राय खबरबो लाफैनाय जाया आरो खबर समाव नोंथांमोनखौ खबरबो लाफैनाय जाया लाफैनाय जायाखै ओमफ्राय दा 25 दिन जानाय बे दैबानानि गेजेराव थानाय समावबो नोंथांमोनखौ खबर लाफैनाय जायाखै बेखौनो जों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होदों नोंथांमोनानो फार्स्ट दिननि खबर लाफैदों बेखौनो सोमोनांथाव गोजोननाय थाबाय जोंनाव बेबायदि जायखिया गुबुन आफादफ्राबो गुबुन संगठनफ्राबो जोंखौ बेबायदि खबर लाफैयोब्ला जों बिराद गोजोननाय थागोन आरो बिराद दुखुनांथाव जोंनिया मा खालामनो दिनै स्कुल गैया जोङो इयाव खस्थ' खालामनानै इयावनो थानानै जों गथ' गथायखौ जों हस्टेलाव दिनै लकडाउननि थाखायसो बन्द' जादों नङा होमबा जोङो खस्थ' मस्थ'बाबो जों हस्टेलाव दिनै गथ'फोरखौ फोरोंदों माने ओमफ्राय जोंना जाथि बंसाथ' बयनाबो सोरनाबा एसे गोरों गोरा दं सोरनिबा फिसायानो एसे BA MA फरायनाय दं होमबाबो बिदि जायगायाव थाया नालाय जों बेयाव थानानै गथ'फोरखौ फोरोंसै होननानै जों थैथां बेयाव थानानै जों सोलिगासिनो आरो बे नावकाटा होननाय गामिया नोंसिनिफ्राय बेसेसो गोजान जायो थांनो माब्रै आरो दाथ' लोमजा साजा जायोब्ला माबायदि सोलिगासिनो नोंसोर नावकाटाया खमसे खम जोंनि 3 किल'मिटार दङ बिनिफ्राय बे दै गोजा दै गोजा ओमफ्राय दा माजों हान्था मेला जायो नोंसोर थांनो फैनाय जों नावजों हान्था मेला जायो उफाय गैया नावजोंनो सोलियो गोबां खस्थ' जायो खोमा बे नावजों थांनो फैनाय दा बुंसै आरो बिदिनो दैया गिदिरथार जायालासेनो गेजेर जाना थायोबाथ' मोजां जायो आरो मालाबा राननानै नावबो जाया हाब्रु जाबाय थायो बेबायदियाव हाब्रुआव जों खख्ल' खाख्ला थांनांगौ हाथाय खालामनांगौ बेबायदि खस्थ' दुखु जारलायाव दं आरो जों दा लोमथारोबा खै फुटसो गोथौ जायो बे लोमथारोबा हायाथ' अबेबा गोजौ गाहाय दं नालाय लोमथारोबा खमसे खम इयाव 12 फुट 10 फुट जोंनि गामि बे गामिया एसे गोजौ एबा 12 बेबायदि दै जायो बेनिखायनो जों बेखौ जेनेबा जोंथ' जोंनि सोलिनांगौखौ जेनेबा आं देग्लाय गामिनि मानसिफोरखौ बुंजोबदोंमोन बयबो आंनि बायदि प्लेटफर्म बायदि एसेबाबो जेने थेने खस्थ' खालामनानै खोनानै लाहोनायाव रायजो राजाफ्राबो मानिजोबदों बिस्रा बिथांमोना एसे खोना लादों मोनथिफेरासै दैनि जखाखौ ओमफ्राय सेस बुखारलांजाजोब्बाय बिस्रा बिथांमोना एबार एसे साखाफारा जासिगोन बेनिफ्राय आरो बांसिन गोजौ खोबावनांसिगोन होननानै मिथिना लाबाय एबारनिफ्राय आरो बांसिन खोना लानो होनोसै थिग बेनिखायनो बेफोरखौ अननानै सरकारा जेनेबा न'खर रायजोनि प्लेटफर्मखौ होसे होनानै न'खर एसे एनै बिथा खोनानै लानो हानाय सुबिदा होयोब्ला बेफोरखौ जों बिराद गोजोननाय मोनगौमोन आरो दा बेफोरखौ रावबो नायफैया बेखौनो जों माने एसे दुखु फोरमायबाय थायो आरो जोङो बेयाव 10 घर थानानै बै माखासे रायजोफ्रा थाङोब्लाबो जों गामिनि जिथुनाखि बर' हारिनि आसार खान्थि जों मन्दिर बहायदों मन्दिरा लोमजोबनानै दं दाख्लैबो आमथि फोरबो सिबिनायाव आमथि फोरबोआव जों नाव सा थानानैसो आमथि फोरबोखौ हगार हरदों थिग बेबायदिनो बर' हारि हिसाबै बर' हारिनि मोनबेसे फोरबो थायो बे फोरबोखौ जों सुफुंलांगोन होननानै हाग्रा बंग्रा थानाबाबो जों फोरबोखौ पालन खालामबोगासिनो आरो जोंना माबा मोनसे सोरजोंबा एसे नांलायफ्लाङोबा खमलायफ्लाङोबाबो गामियारि संसार जानाय नालाय
जेनेबा सिमाफोरनि संख्रिनि बानलुनि जालायबाबो जोंना हारसाफोरनि जों इन्जुर जानानै दं ओरै लाम्बा सापुरि होननाय दं मिसिं गामि लाम्बा सापुरि आरो अप्सरा ओइ असमिया गामि औ बेयाव जोङो उफाय गैया जों गोरोबना थानानै इसोरजों बिसार खुंनो गोनां जायोब्लाबो जों रोङाबाबो जों हारसानि बिसार खुंनांगौ गोनां जायो जों माने बिराद दुखु जारलायाव दं आरो माने साननो हागौ बेयाव गामि गैया आरो बेयाव थाया बिसानाव जों बेयाव पारमानेन्ट थाबाय पारमानेन्ट थानानै जों रायजो जानाया आं इयाव मोननाया 10 बोसोर जाबाय ओमफ्राय आंनि सिगांगौमानि बे गामिखौ फसंना थांनाया 20-25 बोसोर जाबाय औ गोबाव जाबाय ओमफ्राय बिथांमोना गाव गाव जायगायाव सुबिदा लानानै थाहैजोब्बाय आरो बेबायदि जाबाय बे गामियाव ओमफ्राय बेखौनो आं बुंनानै जेनेबा रायजोफोरनाव खावलायो जोंनि दुखु दाहा दुखु खस्थ'जों सोलिनायफोरखौ एसे रायजो राजाया एसे बयबो मोनथिखायो मोनथिनानैबो जेनेबा रावबो खबर लाफैफोरखौ जोंबो दुखु मोनो थिग बेनिखायनो जायफोर बिथांमोना दा खबर लानो गोनां सोरबा हंगदननि सोरबा बायदि बायदि आफादनि बे आफादनि मानसिफ्रा जेनेबा जोंखौ जेबो अनसुंथाइ होआबाबो जोंखौ खबर लायोब्लानो जों गोजोननाय थागौ होनना जों रायजो जानानै जों रायजोयै सावरायबाय थायो आरो जोंखौ मानो खबर लाया जों बा हारिनि मानसि जेबो माबा गैथारला नामा ओरै सानना लायो आरो जों गावखौनो गाव माने बिराद दुखु नाङो जोङो बेनो जोंनि गावखौ गाव माबायदि रायजो जाबाय हिनजाव माहारिनिथ' गोबां बायदि बायदि बेबायदि जायोब्ला बिथांमोना माबायदि मेडिकेल लांनाय माबोरै मा उसुबिदा जायो लांनाय फैलायाव जों बिदिनो बिराद खस्थ' थायो मालाबा हरनि गेजेराव सोरबा जाब्रबो सोरबा मानसियाव दै सानाय जायो सोरबा गथ' गोरबोनि मोननो गोनां सम जाबा बिराद आलाय सिलाय जायो ओमफ्राय बिदिनो मालाबा हरनि गेजेरावनो रायजो राजाखौ मोनफ्रावनानै नावजों लांनो गोनां जायो आरो दा दैयावसो नावजों लाङो दा जोंना नाव खाथाफोरावथ' मेडिकेल गैया मेडिकेला बेसेसो गोजान जायो जोंना देखाफामावसो बिराद गोजानसो देखाफामा नङाबाथाय जाखाया आरो इथिं गारि मथरनि खोथा थायो लामायावबोथ' नाव नांगौ जोंना फोथाराबो न'निफ्रायनो बिराद खस्थ' दं आरो न'आव फिसिनाय मा बुस्थुआ नोंसिनियाव दा खहा जादों न'नि दैयाथ' लोमजोब्बाय दाउफोरा दाउफोरा मासे मानैबाबो गाननाय जोमनाय होननानै अमा मासे लायो लायोबा सोरबा मानै गाहाम माथाम गाहाम लादों दा बेफोर अमाखौबो बहा दोनगोन मागोन एखेबारे उन्दुनाय न'फ्रावनो थिखांना लादों आरो जों बेसेबां साफ्रावनो थिखांना लादों लावसाफोराव थिखांबाय आरो दाउआबो माखासे गोजावलांबाय सोरनाबा हांसोफ्रा थांबाय दैयाव गोलैबाथाय आरो बुखारलांखाबाय मोनखाया मोनलांखाया दै लोंग्रा थिखलफ्राबोथ' लोमदों माबोरै लोंबाय दं दै दुब्लिनि दैखौ लोंनांगौ जायो दा सरनो दै सरनायखौ बिदिनो जोङो बालाफोर जानायखौ एसे सुबिदा खालामनानै थिंजों थिखांबायनानै सरनानै जादोंसै आरो माथ' बे बोहैनाय दै दैखौनो लोंनांगौ जायो दा जोङो गावनि देहाखौ गाव मोजां एसे आमदा खालामनानै जानो लोंनो मोननानैसो जोङो उन्दुनाय बा जिरायनाय जायगायावनो सरनानै लोङो आरो दा नोंसोर भट होदोंना होआखैमोन जोङो भट थुयो सोरबा होखायो जों बबाव थुनाय बबे जायगायाव भट होग्रा जायगा नावखाथायाव होयो नावखाथायाव जेनेबा आरो गावबागाव पन्सायतआव गोलैयो नालाय पन्सायतआव होयो आरो दा बै जिहेतु जायगायाव नावखाथा निसामारा पन्सायतआव गोलैयो आरो नोंसोरना बिथांमोना नोंसोरखौ दासिम खनबेसे खबर लाफैदों लाफेरानो दा नोंसोरखौसो दिनै मोखां नुजेनबाय इसिबां दैनि गेजेराव नागिरनानै फैबाय नायफैबाय बिराद मोजां मोनबाय जोंखौथ' बेफोरबायदि दं होननानै बोरै मिथिया नायफैखो बिराद मोजां बाथ्रा आरो नोंसोरो अनसायफैयामोनबाथ' मालाबा गोजावलाङोबाबो भबिसत सरकारनि आखायाव बेयाव गामि दं होननानैनो रावफोरा जोंनि महरफोरा एसेबो नुजानाय नङामोन आरो बेबायदि आरो ओमफ्राय नोंसोरो बे जाय दैदेनगिरि बेफोरखौ माबा मोनसे बुंनो सानो नामा जेरै जोंनि गेजेरजों खावलायनो लुगैयो जिहेतु जाय दैदेनगिरि गामिनि लिडारफोर थायो बा समाजनि दैदेनगिरि थायो फैबाथ' जोङो नायफैजानो लुगैयो आरो फैबाथ' जोङो गैयाबाबो जोङो जेनेबा गरसे गरनै बुथुमलायनानैबाबो सोरनावबा मासेबाबो ओंखाम बोथिसेबाबो जाहोहरगोन आरो जों नायनानै नायफैजानो आलासि जाफैजानोसो लुगैबावदों आरो जेनेबा आलासि जाफैजानोसो जों खबर लानायखौनो माने जों गोजोननाय मोनो आरो जों गोजोननाय मोनो आरो जोंनि जानाय लोंनायखौ जों जेबो दामनाय देनाय मिथिया माने जायखिजाया जों मोजां जों जिखौ होननानै दा जोंना न'खरा बेसेबां बेबायदि दा इसानाल'सो गावसोरनि थाखाय एसे बुथुमना लानो हानायखायसो मोजाङाव दं दा जोंना
इसिबां खस्थ' दै दाहारजों थावख'जोबलांबाय बेखिनियावनो गोबां न'खरा थाफैयो खोमा दैया बारा जायो मालाबा गासिबो जेसेबां दं जमा थुबुर थाफैनांगौ थाफैनायनि गेजेरजों दा आरो दाउ मासेखौ नेनांगौ अमा मासेखौ नेनांगौ गारबोनोबो हाया जायो आरो माखासेखौ नाव लाबोजोबनो हाया जायो दा दाबोथ' सोरबा सोरबा नाव गैयिनि फैनो हायाखै दा मानसिफोर जानो मोनाखै नावाबो दा जोंना नावखायसो दा फैनानै नङाबाथ' दा लामायानो गैयाबा नाव नङाबानो जों थाबायनानै फैनो हायाबा दा गोसोबायदि जों माबा मोनसे जाबा ओइ बा माबा मोनसे डाक्टारनाव थांनि टेब्लेट गरसे दै सानाय सोरबा खिनाय जादों सोरबा खर' सादों लोमजादों गैया आरो बेबायदि एखेबारे हौवाफ्रा खारै खारै नाव लानानै लायनानै माबायदि मा जानायमोन दाख्लै माबा लोरगिया गलांनानै मानसियानो गोजावलांबायमोन ए थैसिगोन ना बिसोर ओमफ्राय हाखु दाखु होसोलांनानै बोखांदों बेबायदिबो एक्सिडेन्ट जादों आरो ना गोबां बेबायदिनो माबा जायो आरो जाथाय जायो आरो होमबाथ' गाव रावबोथ' गैया बेयाव ओमफ्राय गावजों गावनो बेबायदि मदद होलायो आरो दा हायोबा आं सानो सरकारा जोंखौ अननानै न' गंसे गंसे हरोब्ला जों एसे आरो सुख'खानो मोनगोन होननानै जोंनि थाखाय बिराद खस्थ' मोनबाय बेसे औवा बायनो बेसेबां औवाखौ गायबाय थानो इन्जुरा बेसे जिलांबाय आरो दैया दाहार दै दाहार नङाबाथ' माबा मोनसेबाबो थानो हायो जै बुसोमलांबाय गैखाला आरो गथ' गथाय बेयावनो थाखाय इयावनो आरो इयावनो चिर जिबन जानोसै होनना थाखाबायबा बेयाव स्कुलनिबो सुबिदा गैया जेबो गैया गैया गथ'फोरखौ बबाव फोरोङो दा बिदिनो गोजान गोजान जों बोरियावसो जायगायावसो बायदिसिना बेफोरावसो सिमेन्टआव उन्दैनिफ्रायनो हरनांगौ जायो एखेबारे थाखा फैसानि सुबिदा नङाबानो हाया माने जायहा दं एहा खान्थिखौ दै खालामखानांगौ माने गथ'फोरनि थाखाय मोजां जागौबा जागौ दा आरो जायहा सुबिदा गैया बेफोरा न'फ्रावनो ओरैनो आंगा मांगा गोदाव सोराव थासिगोन दानसा मोनसे फरायनायबो जाला जेबो जाला बिदि जासिगोन बिदि आरो दा आलाय सिलायाव दं दा नोंसोरखौ बिराद मोजां मोनबाय आरो जोंखौ दि बिदि दुब्लि गेजेराव दैबारियाव बोरैहाय दं होननानै संफैखो बिराद गोजोननाय थाबाय आरो बिराद मोजां मोनखाबाय आरो जोङो गोजोननाय मोनबाय बिसोरसो दा जोंखौ बासायफैनाय बायदि जाबाय आरो दा जोंखौ संना मोनबाय नालाय जोंखौ गारनो नांला आरो जाबाय दा जोंना फोथाराव 6-7 बिगा बावा होदोंमोन गासिबो सेवजोब्बाय गैया आरो सोरबा हास्थायनानै गायबाय बायदोंमोन बेफोरबो गैला दा खोथियाबो बारा फुबाय हा फबजोब्बाय गैला माखौ गायफिननो दै रानबा मालाय आरो दै रानखांना थांनानै जों मा सुबिदा लानानै मा राहायै जों माइ गायनानै मोनजाबावगोन दाथ' सरकारा हरदों माइरं दालिखौ सेरसे सेरनैखौ दै राननायनि उनावथ' जों सानसे साननैल'सो थागोन थायाना सानबैसे बे माइरङाथ' थाबाय थाला जों माखौ जागोन उनाव गथ' गथायखौ माखौ जाहोना दोनगोन बिदि जादों आरो दा जों सिन्थाबाय थायो हर सान दै सायावनो उन्दुनाय बायदि मोनो हराव उन्दुबाबो दैनि गाबनायजोंनो खोनासंनानैनो माने उन्दुनो ओंखारि बायदि मोनो बिदि आरो माने सानबाबो सानखौ हाला हराव दुद्रु जालांबाथ' गैखाला माने दैजों बुखारलांजोब्बाय दा माबायाव मेसेङाव आलु गायोमोन आरो ना आलु गायो आलु खोथिया जोलै दोन्दोंमोन न'यै लाबै माने 10 बिगा आलुआ गासिबो थांजोब्बाय न'आव बायनानै न'आबो बायना थांबाय नङा इ नोलबारियाव दं दा दाना दोन्दो इनो बुखारलांनानै दा न'आ बायनानै बायनानै थांखाबाय दैजोंनो बुखारलांबाय माने गासै आलु सालु मानसियालाय मानसिया बेलेग न'आव एक्सट्रा न' गंसेयाव थायोमोन आरो ओमफ्राय बेखौ माने एक्सट्रा न' बे गंसेयाव गुदाम बायदिमोन आरो बे गासैबो एखेबारे उथिलांखाजोब्बाय न'स' खुलुमबाय दायो आं प्राइम 24 हेडलाइन्सनि न'खरनि जानानै प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर निसामारा गाव पन्सायतनि बिल्लाम बर' गामियाव बेयाव 27 न'खर जिहेतु दैनि गेजेराव रायजो जाबाय थानाय बिथांमोननि ओनसोलाव बिथांमोननि रायजो जानाय जायगायाव जोङो दायो दंफैयो आरो बिथांमोननि ओनसोलखौ जोङो गोबाव दै सा फैनानै बिथांमोननि न'खरफोरखौ जों नायदिंगासिनो आरो नायदिंबाय दङ जोंनि बिजोंफ्रा आरो जोंनि बिजोंनि गासै मावथि लोगो बिथांमोनाबो जोंजों जयैनो दिनै नुजाथिफैफादों आरो दंफैयो दा बे बिल्लाम बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' दिनै
बे दैया 25 दिन खरै बे दैया लोमस्राव जानानै दङ बेफोर न'आ गोबां गोथौ जाबाय बे न'नि जिहेतु सिथ्लाफोर बे सिथ्लाफोरा बेयाव थानो हाया आरो सिथ्लायाव ओंखारनो हाया ओरैजाय डाइरेक्ट दै दाहार जोंबो बिथिं थांनो सानदोंमोन जोंबो थांनो हायाखै बे थारैनो दुखु गोनां बाथ्रा दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बांसिनैबाबो खमैबाबो बिथांमोनखौ बारा खबर लाफैयाखै होननानै बिथांमोननि बुंथिनाया दुखु फोरमायदों आरो बिथांमोना हास्थायदोंमोन जोंनि बर'नि गासैबोआरि माहारियारि आफादफोर एबा जाय राजनिति हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना खबर लाजानो लुगैदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना 25 दिन दैनि गेजेराव थासेयावबो रावबो सासे दैदेनगिरि बिथांमोनखौ खबर लाफैयाखै होननानै बार बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों थारैनो बिथांमोननि जिहेतु रायजो जानाय बे रायजो जानाय ओनसोला ओरैबायदि उसुबिदानि गेजेराव रायजो जादों बिथांमोना सोरबाया न' लोमजाबाय सोरबाया बुफाय जाबाय सोरबाया बैसाङाव जेने थेने जिउखौ बासायनो आन्था बैसां सायाव दासिमबो दङ दा बिथांमोना ओरैबायदि खस्थ'जों रायजो जाबाय थादों आरो बिनि गेजेरावनो आंबो बुंथिनो लुगैयो जोंनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा दिनै गोबां गावजों गाव बायदि मैयाखौ लानानै फिसा रावफोरखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायनानै जोंहा जेबो लाब गैया दा दैबानानि गेजेराव जा उसुबिदा जादों सोरखौबा रावबो खबर लानो फैयाखै नाथाय जोङो नुनानै मोनो दिनै ससियेल मिडियाफ्राव गावजों गाव एना एनि हारिखौ रैखाथि खालामनायनि खौ बाद होनानै गावजों गाव गावस्रालायनाय गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव नासयलायनायखौ जों नुनानै मोन्दों थिग जोंनि बे खना खनला रायजो जानाय बर' रायजोफोर दुखिया सुबुंफोर बिथांमोनखौ जोङो बावलांनो हमबाय बिथांमोनखौ जोङो सिनायनो बावबाय थारैनो बिथांमोना ओरैबायदि बर' समाजखौ मोजां मोनग्रा जेरै बिथांमोना दरसे फिसा थेलेबलेब दरसे रायजो जानानै दैनि गेजेराव रायजो जादोंबाबो बर' समाजखौ गाराखै आरो बर' समाजनि सिन्थाया बिथांमोननाव दासिमबो दं मात्र हास्थायदों नैबे जिहेतु नुनाय बेयो फिसायै बर'निनो गुदि धोरोम बाथौ धोरोमनि थानसालिमोन बे थानसालिनि गासैबो बाथौनि सिजौआ बुखारलांबाय बायदि बाथौ धोरोमनि दामजु बायदि बेफोरबो गोजावलांफाजोब्बाय बिथांमोना गावनि जिउखौ बासायनो थांनायाव गासैबो जोंनि बर' हारिनि नेरसोन बायदि बुस्थुफोरखौ बिसोरमोना बासायनो हायाखै खालि गावसिनि जिउखौल' बासायनानै बिथांमोना दा बेखिनि रायजो जागासिनो नैबे थिखलनि हालादा गाज्रि थिखलफ्रा दिनै दै मोजां गवा दा थिखल नैबे गुंले दैखौ बिथांमोना दासिम एसे जिहेतु बालाबो बोखांनो जेबो राहा गैया दा बे गुंले दैखौ बिथांमोना लोंगासिनो दिनै बिथांमोननि देहा मोदोमाव हयथ' साननैसोनि उनाव गाज्रि मोनसे हालोदाव फैनो हागौ थारैनो बे दैखौ लोंबाय थायोब्ला निस्सय बिथांमोननि जिहेतु देहायाव जिहेतु साननो हायि बेमारा जाहाथे जागोन दिनै बिथांमोननाव फिसा मोनसे बेमार आजार जायोब्लाबो बिथांमोना जिहेतु डाक्टारनाव थांब्रबनो होननानै डाक्टाराव थांनो हानाय खुनु राहा गैया जिहेतु डाक्टारनाव थांनोब्लाबो बिनिफ्राय खमैबाबो देकापाम साब सेन्टारा 20 किल'मिटारसो गोजौआव बेनिनो गेजेराव बिथांमोननिफ्राय बोरि मोनहैनो खमैबाबो 5 किल'मिटारसो गोजान जायो आरो बेयाव फिसा नावजोंबो थांनो हानाय खुनु राहा गैया जेरै जाबायदि दैनि दाहार थारैनो बिथांमोना बिनिफ्राय बारनानै थांनाया सम्भब नङा जेरैबायदि हालोदाव रायजोखौ जानानै दङ थारैनो साननो गोनां आरो सिन्था खालामनो गोनां थ' थाङोब्लाबो लामा ससेयाव माबा मोनसे जाहैजानो गिनांगौ जानानै थाबाय आरो थाबाय थायोब्लाबो जुदि बिपदा फैबाय जिथु बिसोरो मोनसे बिपदनि गेजेराव बा जाथायनि गेजेराव गब'सोमनानै दं दा बेखायनो जोंनि गासैबो बर' रायजो राजानि गियानि सुबुंफ्रा जाहेतु दिनैनि गेजेराव जों ससियेल मिडियानि गेजेरजों गोरा गिदिर राव बाहायलायनायफोरखौ नुदों दिनै बेफोरबायदि जाथाय जानाय जायगायाव सोर साबैसेया दिनैसिम खबर लाहैदों बिनि नुथायखौ जों दिनैसिम नुनानै मोनाखै जेनि गावनि सार्थआव गावखौ
मोजां दिन्थिनो नागिरनायाव गोबां राव बाहायदों नाथाय खामानिखौ जों नुनो मोनाखै दिनै रावखौ मोजां बाहायबा जानाय नङा रावजों गोदै रावजों सोरखौबा बुंनो फेजेननो हादोंबा बे जानाय नङा जोङो थारैनो जों मिथिनांगोन आरो जों मिथिनानै मोननांगोन जे जोङो बुंनायनि सिगां जोङो सोरखौबा दुसिनायनि सिगां जों माबायदि खामानि मावदों बिनि सायाव जोङो बिसार खालामनांगोन बेनिखायनो आं दिनै बर' रायजो राजाफोरखौ बर'नि एसेबां गियानि सुबुंफोरखौ रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ बेफोरबायदि जोंनि ओनसोलाव एसेबां दुखु गोनां बा दुखु जाथावना बारा जायगा गैया मोननै मोनथामल' जिहेतु धेमाजि जिल्लानि गेजेराव जाथाय जाबाय थायो थिग बेफोर जाथायनि जाय बर' सुबुंफोर जाय बर'नि गेजेराव गोलैयो बै सुबुंफोरखौ जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै सुलाद लानांगौ आरो दैज्लांनि समाव बिथांमोनखौ बार जोङो बायदि रोखोमै सहाय एबा सुबिदा एबा थांफैनि राहा लामा बिथांमोनखौ खबर होनांगौ एबा बिथांमोनखौ जोङो माबानांगौ खबर लानांगौ बिथांमोनखौ दासिम रावबो खबर लाफैगोन नै जोङो मोनसे न' जिहेतु बिथांमोना दैनि दाहारावनो दङ दा बिथांमोननि न'खरा बे दैजों गोबां गिग्रेबबाय गोबां बायदि दा जों केमेरानि गेजेराव दा बै आब'नि खाथियाव जों थांनि बे आब'मोना बे दैयाव माबायदि सोलिबाय दं दा एसेबां दैनि गेजेरावबो बिथांमोना दं माब्रै दं बेखौ बे आब'आ निफ्राय जों एसे मिथिनो बे आब' बे एफां दैनि दाहार बे नोंसिनि न' खाथिजों दैमायानो बोहैदों दा बेबायदियाव बोरै थाबाय दं नोंसोरो बिराद खस्थ'यैनो थादो जोङो खस्थ' गथ' गथाय आलाय सिलाय मोसौ मोसा औ ओमफ्राय दा जोंखौ रावबो नायफिनफैयाखै माने दासिमबो रावबो नायफैयाखै रावबो नायफैयाखै नैबे न'आथ' बायबाय माथो न'आ थगायबाय दैदोनो आरो थिखलफोरा गेब्रेबलांबाय स्कुलाबो खुरबाय जोबलांबाय आरो गरा खुरलांबाय नै दैमा जालांबाय दैमा जाबाय ओमफ्राय बेयो दैया सानबैसेनिफ्राय जाबाय थादों बेयो जाबायानो बिराद गोबाव खनब्रै खनबा दैयानो फैगासिनो थक थक फैगासिनो ओमफ्राय दिनैसिम नोंसा जेनेबा साबैसे न'खराव साबैसे जोंहा फिसाला सानै सेंग्रा जाबाय नि खासे ओमफ्राय नै फिसाजो खासे ओमफ्राय आरो आदा दङ मोसौ नायनो थांदों दहाय लोगो मोनदों नोंसोरखो ए ओमफ्राय दा आदाया बबाव थांदों बेलाय ओइ मोसौ नायनो थांदो गांसो हैनो थांदो बबाव दोनहैदों मोसौखौलाय